नोंनि गोजानाव थानायानो मोजां। सेराव थानानैबोथ' दुखुसो होयो नोंनि मोजां मोननाय। आं मानिनानै लाबाय जों सानैजों सासे माब्लाबाबो जानो हाया। दिनैनिफ्राय नोंखौ आं मालाबाबो लामा नायला। आंथ' सहायनो हायामोन, नाथाय आं सहायनांदों। जेसेबांनो नोंखौ आं बुजायनो हायोमोन एसेबांनो आं नोंखौ बुजायबोदों। नाथाय दा नों बुजियासै, अब्ला आं जबरदस्तिबोथ' खालामनो हायाना। नों गावनि जायगायाव सैथोआनोमोन। थारैनो आंसो नोंनि सायाव बांद्राय आंगोथि दिन्थिफ्लांदोंमोन। आंनो नोंखौ सुबुंनि नोजोरनिफ्राय बासायनो नाजादोंमोन। नोंबो खस्थ' मोनबायमोन आंखौ। आंनि मोजां मोननायखौ नों जोबथेना दोननाय बादि सानना लाबायमोन।